खुलुमबाय। भिडिअखौ मोजाङै खोनासंग्रो, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दाखालै बावैनि गारि गंसेखौ लानानै फेसबुकआव जाबायदि दावराव जादोंमोन, जाबायदि बाथ्रा लिरदोंमोन, बेखौ लानानैबो बे भिडिअनि जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। बेनिफ्राय आंनि भिडिअआव दासान्दि सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं। सोर मा सानदों? सोरखौ लानानै सरकार दागोन? ना बेखौबो लानानै सरकार बानायगोन, मोनसेल' जागोन? ना सोरखौबा जोगारगोन, सोरखौबा लागोन? दिनै आंनि भिडिअफोराव गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ, गावबा गावनि साननायखौ फोरमायगासिनो दङ। जोङो उननि समाव नायनोसै सोरनि साननाया जायो, आंनि साननाया मामोन, बे मा जाहैगोन, जोङो उननि भिडिअआव सावरायगोन। बेनिखायनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोननि गावबा गावनि साननायखौ। बेनिफ्राय नोंथांमोना मालाबा ओरैबायदि जाफेरबाय, सोरबा दैदेनगिरि लिडारखौ लोगो हमनो थांनानै बिसोरनि न'आव थांनानै नोंथांमोनखौ बाहेरायाव जिरायबाय थादों, मानसिया न' सिङावनो दङ, बेनिफ्राय लास्टाव ओंखारबोआसै, मेंबाय माबाय, सोरबाया खोन्थाफैबाय मानसिया मेंबाय, बेनिफ्राय माबा मोनसे एप्लिकेशनखौ लाखिबाय, बेनिफ्राय नोंसोर थांदो। नोंथांमोना बेफोरबायदि मालाबा जाफेरदों नामा? जिबनाव आंनि लाइफआव बेफोरबायदि जाफेरदों। खोनासं, जेब्ला आंनि आदाया थैनानै थांबाय, आङो 4 लिडारनियाव थांदोंमोन एप्लिकेशन लानानै। आदानि सारादुनि थाखाय माबा मोनसे हरगोन नामा, सोरबाया माइरं, सोरबाया दालि, बायदिसिना। आङो थांबाय, सानसेखालि सासे दैदेनगिरिनाव थांबाय, आं नाम लाथ'ला। बेनियाव हराव मोनहैबाय, मानो होनोब्ला हरावसो लोगो मोनो, हरावसो रायज्लायो, बेफोरबायदि बाथ्रा खोनाबाय, थांबाय। मानसियाबो न' सिङाव दङ, जिरायनो होबाय थाबाय, जिरायनो होबाय थाबाय। लास्टाव न' सिंनिफ्रायबो ओंखारला, मानसिया मेंदों, दासो फैदों, एप्लिकेशनखौ लाखिबाय, बेनिफ्राय थांदों। बेनिफ्राय साथामसोखौथ' लोगोखौनो मोनखायाखै, थांब्लाबो सोरबाया ओंखारखोनो बोखाया। सोर फैदों, मा रायलायनो फैदों, ओंखारखौनो बोखाया, सिंनिफ्रायनो लोगोखौनो मोना, घन्टा जिरायनानै। बै समाव आंनि गोसोआ ओरैबायदि जाबाय, ओरैबायदि लाजिनाय मोनबाय गावखौनो, आथिं आखाइ गैयैफोरबायदिसो। सोरनियावबा मायबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय रायलायनो थांनानै जेन बिदानि सारादुखौ जों खुंनोनो हाया, आथिं आखाइ जेबो गैया, रां रुफा खामायनो हायि, आं गावखौनो बेफोरबायदि मोननानै दाबो बे ब्रेननिफ्राय गलाङाखै। सोरखौबा दैदेनगिरिखौ लोगो हमनो थांनानै लोगो मोनालासिनो खामसालियाव सिथ्लायाव हराव जिराय होबाय थानानै एप्लिकेशनखौ लाखिनानै हगार हरफिननाय, दाबो आंनि गोसोनिफ्राय बेयो खाराखै। सासेयाथ' आंनि न'आवनो अफिस बानायदों, जादों, दुनियानो ओंखाम संनानै जाहोदों आंनि आदा थानाय समाव। बेबायदि मानसिखौ जिबनाव लोगो हमनो थांनानै लोगो मोनफिनासै। बेफोरबायदि काहानि जादों आंनि जिबनाव सोरबा दैदेनगिरिखौ लोगो हमनो थांनानै। नाथाय दा बे समाव मा नुनो मोनो, सोरखौबा लिडारफोरखौ गामियाव थांनानै मिटिं खालामनानै सोरबाया आखाइ हमफैदों, सोरबाया जइन जानो फैदों, बरिया हेन्डसेक लादों, हाग खालामदों, मिनिदों। दिनैनि समाव जोङो बेफोरखौ नुनो मोनो। बै समावबो बेफोरबायदिमोन, नाथाय उनावहाय जोङो लोगोखौनो हमनो हाफिनासै। नायदो अब्ला, सासे मानसिखौ जोङो जेसेबां भरसा खालामनानै फोथायनानै जोङो बेनो जायगाबो होयो, भटबो होयो, जों सब नायफिनो, नाथाय जोङो थांनायाव बेफोरबायदि खालामजानाय मानसिया आंनो, आंनि न'खरानो दिनैसिम बावनो हायाखै। रागा जायो, गोसोखाङोब्ला सानोब्ला दाबो रागा जायो। सासे मानसिखौ लोगो हमना हरनो हाया, सासे मानसिनि दुखु सुखुखौ रायलायनानै हरनो हाया, अब्ला मानि थाखाय दैदेनगिरि लिडार जादों? सोरनि थाखाय? बेवहाय मेंनाय मानसिजों रायलायनो बानाय थायो नामा? मानसिजों रायलायहरनांगोन, मानसिखौ सोंनांगोन, अब्लासो। मानसिजोंनो रायलायहराब्ला, मानसिखौनो मोजां बेबहार खालामाबा जों बेफोरबायदिनो माबायदि भट होगोन? साननो गोनां बाथ्रानो। नाथाय बेफोरबायदि खालामजानाय मानसिया आंनो।
जियानो जा नोंथांमोना सोरबा बेफोरबायदि खालामजादोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव बेफोरबायदि सिथ्लायाव दोननानै खामसालियाव दोननानै हगार हरफिनजादोंब्ला लास्टाव दिनैनि दिनावबो बेफोरबायदि सोरबा दैदेनगिरि लिडारफोर दंबयोब्ला दिनैनि दिनावबो दा जियानो जा दाखालिबावैनि गारिनि नाम्बारखौ लानानै गंसे गारिखौ लानानै सोरबाया बिराद मोजाङै गारिखौ दोननानै खाखि ड्रेस गाननानै फट' खेबदों बेनिफ्राय बे गारिजोंनो सोरबाया बबावबा हारिनि खामानि मावनो थाखाय बे गारिखौनो इउज खालामदों साननो गोनां बाथ्राया बेसो ओरैबायदि एक्टिभ ओरैबायदि एडभान्स दिनैनि मानसिफोरा सोर बबे गारियाव मा फट' खेबनानै बबाव फेसबुकआव हगारना दोनदों बबाव होना दोनदों हा सोर बे गारिखौनो लानानै सोर बबाव मा खालामहैदों बबाव गाखोहैदों 1 घन्टा 2 घन्टानि गेजेरावनो नाम्बार प्लेट हा मोननै गारि ओरै बानायनानै फेसबुकआव अब्ला नाय दिनैनि मानसिफोरा बेसेबां एडभान्स बेसेबां नायो सोर मा खालामदों सोरनि गारिया बबेथिं थांदों रावबो नुयैयानो थाया सोरनि गारिजों सोर बबाव फट'शुट खालामनानै हगारदों आरो बे गारिखौ सोर सलायदों दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो बिथिंथिंनो नोजोर होग्रा मानसि थायोना थाया थायोना दाखालि बावैनि बे गारिखौ दि जरायना होबाय नाम्बार प्लेटखौ मिलायनानै बेथ' गारियाव मुगनि दसेनो नाय आङो जेबो बुंनो साना आं जेबो बुंनांगौ गैया बिसोरखौ सोरनि गारि सोर बबाव लांदों सोर मा फट' खालामदों आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय बाहेरनि मानसिफोरखौसो नायनो गोनां ओरैबायदि एडभान्स सोर मा मावदों सोरनि गारिया बबेथिं थांदों बे सोरनि गारि बेखौ दसेनो फेसबुकआव होनानै होयो अब्ला नायदो मानसिफोरा माबायदि आरो जों दा गोबां सोरनिबा ओरै केस ओरै गोनां बेफोरबायदिबो दासान्दि फेसबुकआव ओंखारगासिनो फेसबुकआ ओरैबायदि डेन्जार बुस्थु ओरैबायदि खाट्रा बुस्थु मानो होनोब्ला दसेनो गोसार होनानै मानसिफोरखौ मोनथिहोजोबो सेकेन्डआवनो इउटुबावथ' जों जेबोखौनो नुवा नाथाय फेसबुकआ ओरैबायदि डेन्जार बुस्थु आरो मानसिफोरा ओरैबायदि नोजोर होयो सोर बबेनिफ्राय बबेयाव मा खालामदों मा ओमफ्राय ओरैबायदि एक्टिभ ओरैबायदि एडभान्स मिनिटल' नांगौ मिनिटआवनो ओंखारलाङो फेसबुकआव फट' भिडिअसफोरा दा नोंथांमोना मा सानो आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया गाज्रिबो बुंनांगौ गैया मोजांबो बुंनांगौ गैया आंनि बुंनांगौआ बेनोमोन मानसिफोरा बेसेबां एक्टिभ बोरै नोजोर होयो दिनैनि दिनाव अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।